दिनै क'क्राझाराव अरुणोदय नेवसि जानाय आइजोफोरनि गोख्रों बेरेखा आसाम सरकारनि बिथांखि अरुणोदयनि नेवसि जादों आइजोफोरा क'क्राझार जिल्ला कमिशनार मावखुलियाव मैखोम बेरेखा खालामो आइजोफोरा जिल्लानि गोबां ओनसोलनि निखावरि नेवसि जानाय मुलाम्फागिरिफोरा बेरेखा खालामना रागा जोंनाय फोरमायदों। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना सिगांनि समाव अरुणोदयनि धोन मोनदोंमोन, नाथाय बे बाराव फारिलाइनिफ्राय मुं दानजाना नेवसि जानो गोनां जादों। बेखौ लाना निखावरि थाखोनि मुलाम्फागिरिफोरा मैखोम रागा जोंनाय फोरमायदों। गसाइगाव, भावरागुरि, दतमा आरो सेरफांगुरि बायदि ओनसोलनिफ्रायबो जौनिबो बांसिन नेवसि जानाय मुलाम्फागिरिफोरा फैनानै दिनै क'क्राझार जिल्ला कमिशनार मावखुलि मोखाङाव बेरेखा खालामदों। जोङो सलुसन नांगौ। जोङो अरुणोदयखौ मोनाखै, जों फुराना मोनखानायमोन। दिनै जोङो डिसेम्बर मासनिफ्रायनो गैया आरो 9,000 जे होदों मामाया बेखौबो जों मोनाखै। जोंना एखौनो हाबाखै। डिभिडि लिंक खालामनांगौ होननायखायनो खालामबाय, थेवबो हाबाखिसै। आरो जों दिनै गोरिब मानसि, दिनै जोङो बिराद दुखुयै जोङो ज' जादों। बिनिखायनो महिलाफ्रा मोनैफ्रा जों गसाइगावनिफ्राय फैदों आरो पद्मबिल एरियानिफ्राय। दा जोंना थाइसे थाइनै जों मोनोमोन, बिजोंनो फिसाफोरखौ समाय गथे खाजा जाहोनाय बा गेस सोनाय, एसे एनै माइरं बायनाय, नै बेफोरजों जोंना एसे रेहाय मोनोमोन आरो जुदि होयोबा समानै होथों, जेन' बेबायदि सोरनोबा होयो सोरनोबा होआ बेबायदिखौ दाखालामथों। जोङो बिराद गोसोआव गाज्रि मोनदों आरो जोंहा गैयै न'खर, थाइसे थाइनैयानो जोंहाबो जोंनि होननानै दिनै न'खरावहाय जोंहा बिराद उसुबिदा। आं दिनै बेमारि, थेवबो आङो मुलि जागासिनो। दा आङो बे गरसे गरनै मोननायजों मुलि जायोमोन। आंहा उदैयाव प्रब्लेम दङ, आं अपारेसन खालामनो हाया थाखा गैयिनि जुनै। आङो मुलि जानानै दंगासिनो दंमोन। दा आं डिसेम्बर मासनिफ्रायनो मोना, होमब्ला आं माजों मा खालामनो? दा सेरखम हौवाफ्राबो जोंना नोंथांमोना बे डिसि अफिसाव फैनानै सोंफैदों। बिनिखायनो जोङो लेखाखौ खेबब्रै खासैमोन आरो होनाया सिगांनिफ्राय बिनायखायनो जायनो बियो बेनो हरो, मेम्बारफोरनोबो हरो। ओमफ्राय दा गामिनि सासे देवानि दंमोन, बियो होनबाय आं हैफानोसै, डाइरेक्ट आङो सोना हैफानोसै। जोङो बिसास खालामना हरबाय। दा जोंना जायाखिसै, गैया। बिनिखायनो माखासे मानसिफ्रा होनबाय नोंसोरो डिसि अफिसाव थांनानै होमबा सलुसना ओंखारगोन, मोनगोन। दा फैबाय जोङो, फैनाय लोगो लोगो सासे अफिसारा फन हरबायनो, जायया चेक खालामो नायो, होनबायनो जे महिलाफोर जमा जाबाय, नोङो दा फैसै खारदो। दा अफिसारफ्रानो गैला, सासेबो खारजोब्बाय। मानो खारनांगौ? दिनै नोंसोरो अफिसाव जिरायदों, मानि थाखाय जिरायदों? दिनै पाब्लिकनि समस्याखौ समाधान खालामनो। আমি বিজেপির একজন নিষ্ঠাবান কার্যকর্তা। আমি মণ্ডলের মহিলা মোর্চার জিএস আমি এখানে আন্দোলন করতে আসিনি। আমি একজন কার্যকর্তা। আমার এখানে মানুষকে অরুণোদয় পাওয়ায় দেওয়ার দায়ী কর্তব্য। কার্যকর্তা হিসাবে সবাই যাতে অরুণোদয় পায়, আমার এটাই কর্তব্য। আমি একজন অরুণোদয় পাইতাম প্রথম থেকে, উনি পাইতো। এখানে যত আছে সবাই পুরানা অরুণোদয় পাওনাদার। সেই ক্ষেত্রে নভেম্বর মাস থেকে অরুণোদয় কেউ পাচ্ছে না। এখন যে নতুন অরুণোদয়টা দেওয়া হয়েছে, কারো